Hai लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बर'ब्लग चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों हरलायबाय लोगोफोर नोंथांमोनजों शेयार बानायसै होननानै फिसा ब्लग बानायनाय जालायबाय आरो लोगोफोर जाबाबो जायाबाबो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांदो मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार बानायना होदो लोगोफोर। ओमफ्राय दा ससेनिफ्रायसो ब्लग बानायनो गोसोखांनानै बानायब्रबबाय आरो आं लोगोफोर। ओमफ्राय नै पेटलानि गस्ला गांनैसो सुदों आरो आं लोगोफोर। दिनै बोथोरा जि गरम जादों सान्दुं गोसानो। बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि आंनि फिसासा ब्लगा माबायदि जायो। ओमफ्राय लोगोफोर आङो भइससो होनाय जाबाय आरो लोगोफोर। हारसिं भिडिअ बानायबाथाय हारसिं रायलायबाय थानो बोरैबा मोनलायलाङो आरोना लोगोफोर। ओमफ्राय लाजियोबो आरोना लोगोफोर मानसिफोरखौ हारसिं ब्लग बानायनो। लोगोफोर आं बारा गोलाव ब्लग लाबाय थायासै आरो नै लोगोफोर जिखौ सुखांनानै फोरानखांबाय आरो आं लोगोफोर नै आरामनो। ओमफ्राय नै पेटलानि गस्लाया मुसिबायसो आरो गरमाव अबेबा गरम बोथोरबाथाय बेबायदिनो थाब मुसिनो नागिरोना लोगोफोर गस्ला माखायानो फोरानखांबाय। ओमफ्राय माबा बोथोरा दासो दोमैलुलु जाबोलायबाय सान्दुं दुंनानै अखा हागोन ना मागोन मिन्थिला रानथोंसैल' आरो आंनि गस्ला सुनाया दिनै। लोगोफोर न'खौबो एसे बुस्रिनानै लानोसै आरो आं लोगोफोर। ओमफ्राय नै माख्रा बेन्दों माखा सोंथेबाय थायो आरो सानथाम सानब्रैयावनो ओरैनोथ' सम बुस्रिबाय थाखायो आरोना लोगोफोर आङो। ओमफ्राय नै साननै सानथामावनो माख्रा बेन्दों खाफिनबाय थायो आरो लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो एसे साफा बानायलायनोसै आरो। लोगोफोर न'खौबो एसे लिरस्रांनानै लानोसै आरो आं लोगोफोर साफा बानायलायनोसै आरो लोगोफोर।
लोगोफोर आं न' सिंखौ लिरखांजोब्बाय आरो ओमफ्राय दा खामसालिखौ लिरनोसै आरो लोगोफोर खामसालिखौ लिरबाय लिरनांसिगोन आरो